आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आधार कार्डनि सायाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। आधार कार्ड आपडेटनि सायाव जाय बिथांमोननि आखायाव आधार कार्ड दं, जुदि नोंथाङा आधार कार्डखौ दासिमबो आपडेट बानायाखै अब्ला नोंथाङा थाबैनो आधार कार्डखौ आपडेट बानायनानै लानाया मोजां। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ टाइमखौ नैबे खेबसे आरो फिन खेबसेबाव बारायनानै होफिनबाय। नोंथांमोना नुनो मोनदों 14 सेप्तेम्बराव बेनि लास्ट डेटमोन। दा बेनि डेटखौ गभर्नमेन्टआ बारायनानै होफिनदों। नैबे 14 डिसेम्बरालागै बे आधार कार्डनि आपडेटनि नोंथांमोननो डेटखौ बारायनानै होफिनदों। जुदि बे डेटआव जोबलांगोन, नोंथाङा जुदि आधार कार्डखौ आपडेट बानाया अब्ला नोंथाङा आधार कार्ड आपडेट बानायनो थाखाय गोबां फैसा होनानै नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट बानायनो गोनांथि जानो हागौ। लोगोसे नोंथांनि आधार कार्डआ इनभेलिडबो जानो हागौ। आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो आधार कार्डखौ नोंथाङा गावबागावनि मबाइल फनजोंनो बोरै आधार कार्डखौ आपडेट बानायनो बेनि A to Z नोंथांमोननो प्रसेसखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव खोन्थाहरगोन। आरो नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट बानायनो मा मा डकुमेन्ट नांगोन बेनिबो नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे नोंथांनि माइ आधार पर्टेलाव फैनांगोन। नैबे आधार पर्टेलाव फैनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों व्हाट टु साबमिट। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। लिंकआव थुबाथाय नोंथाङा नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। नोंथाङा बेयाव मोननै डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन, नोंथांनि एड्रेस प्रुफ आरो नोंथांनि आइडि प्रुफ। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एड्रेस प्रुफनि थाखाय मा मा डकुमेन्ट नांगोन। बेयाव रेशन कार्ड, भटार आइडि कार्ड, गभर्नमेन्ट इउज आइडि कार्ड, सार्टिफिकेट हेभिं एड्रेस एन्ड इन्डियान पासपर्ट, बेफोरबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ नैबे एड्रेस प्रुफनि थाखाय होनांगोन। आरो नैबे आइडि प्रुफनि थाखाय नोंथाङा पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, सेकेन्डारि अर नैबे सिनियर स्कुल मार्कशीट, बेफोरबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ होनानै नैबेयाव आइडेन्टिटि प्रुफनि थाखाय मोननै नोंथांनो डकुमेन्टनि गोनांथि जागोन। जुदि नोंथाङा बे आधार कार्डखौ आपडेट बानायनो सानदों अब्ला नोंथाङा माइ आधार पर्टेलाव फैनांगोन। लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। आरो जाय बिथांमोना मबाइल फनजों रोङा, नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय हाउ टु साबमिटआव। बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन नैबेयाव लिरनानै होखादों दा डकुमेन्ट केन बि साबमिट अनलाइन अन माइ आधार पर्टेल। आङो नै दा खेवनाय बे पर्टेलानो जाहैबाय माइ आधार पर्टेल। बेनि जोहैबो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङा रोङा, नैबे अनलाइन जुदि नोंथाङा मबाइल फनजों रोङा अब्ला नोंथाङा भिजिट खालामनांगोन। नोंथाङा एनि आधार सेन्टार, नोंथाङा जिखि जाया आधार सेन्टाराव थांनानै नोंथांनि आधारखौ नोंथाङा आपडेट खालामना लानो हागोन डकुमेन्ट होनानै। दा बेनि खामानिया फ्रि अफ कस्ट सोलिगासिनो दं। नैबे 14 डिसेम्बर 2024 नोंथाङा फ्रियावनो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो हागोन। नोंथाङा थाबैनो बानायबानो जाबाय। मानो होनोब्ला बे डेटआ थाङोब्ला नोंथांनि आधार कार्डआ दानजानोबो हागौ। लोगोसे नोंथाङा बेयाव गोबां फैसा गारनांगौबो जानो हागौ। दानिया जोङो बेनि A to Z आपडेटखौ नायगोन। आधार कार्डखौ जोङो अनलाइन गावबागावनि मबाइल फनावनो बोरै आपडेट खालामनानै लानो हायो। आधार कार्डखौ आपडेट बानायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च बाजाराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन UIDAI। नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होखादों। लोगोसे नोंथाङा माबाफोर कुइसन खालामनोब्लाथाय नोंथाङा टेलिग्राम चेनेलाव जइन जाबानो जाबाय। आङो टेलिग्राम चेनेलनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। जुदि नोंथाङा माबाफोर कुइसन सोंनोबाथाय टेलिग्रामनि चेनेलनि जोहै नोंथांमोना आंजों डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों UIDAI। नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। अब्लानो नोंथाङा बेयाव आधार कार्डनि मेन पर्टेलाव नोंथाङा हाबनो हागोन। नोंथाङा दानिया बेयाव लेंगुवेजखौ बेबायदि सिलेक्ट बानायबानो जाबाय। दानिया बेबायदि बानायबाय जोङो लेंगुवेजखौ। नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबे आधार सार्भिस। नोंथाङा बे आधार सार्भिसाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेबायदि जोङो दानिया बे आधार सार्भिसाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा आधार सार्भिसाव क्लिक खालामनानै दानिया बे पेजखौ बोखोनांगोन। नोंथाङा बोखोनानै नैबेयाव नुनो मोनदों आधार लिंकिं स्टेटास। नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। आङो दानिया बेयाव बेबायदि क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक बानायनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों लगइन। बे लगइनाव क्लिक खालामना होनांगोन बेबायदि। आं दानिया बेयाव लगइनाव क्लिक बानायबाय। नोंथाङाबो बेबायदिनो क्लिक खालामबानो जाबाय। गोबां इजि प्रसेस बियो। दानिया नैबेयाव आधार नाम्बारखौ होबानो जाबाय, नोंथांनि आधार नाम्बारखौ। आरो नैबे केपसाखौ नैबेयाव होनानै नैबेयाव लगइन खालामबानो जाबाय। नोंथांनि आधार कार्डजों जि मबाइल नाम्बारा लिंक दं बेयाव मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ बहायनानै नोंथाङा आधारखौ आपडेट खालामनाय प्रसेसआव नोंथाङा थांनो हासिगोन। आङो दानिया बे गासैबो स्टेपखौ कमप्लिट बानायनानै नेक्स्ट स्टेपाव थांनानै नोंथांमोननो देखायनोसै। दानिया आङो कमप्लिट खालामनानै नैबे मोनसे पेजाव फैबाय। नोंथाङा दानिया आधारखौ आपडेट खालामनो थाखाय नैबेयाव डकुमेन्ट आपडेट बेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों। आरो बेयाव नोंथाङा नुनो मोनदों दिस
सार्भिस इज फ्री अफ कस्ट टिल नैबेयाव डेटखौ लिरनो हाखादों 14/09/2024 बेयाव लास्ट डेटखौ लिरनो हाखादों आधार आपडेट खालामनायनि नोंथाङा दानिया बेयाव क्लिक खालामबानो जाबाय आं दानिया बेयाव क्लिक खालामसै दानिया बेयाव बेबायदि मोनसे अपसन बेयाव गेवगोन बेबायदि पेज गेवगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नेक्स्टआव क्लिक खालामना होनांगोन आं दानिया बेयाव आरो नोंथाङा फिन नैबे नेक्स्टआव क्लिक खालामफिननांगोन आङो दानिया बेयावबो नेक्स्टआव क्लिक बानायनोसै दानिया बेयाव नोंथांनि गासैबो आधारनि डिटेल्सआ बेयाव श' जागोन आं बेखौ नैबे सायाव आं बेखौ बोखोना दोनदों दानिया नोंथाङा नैबेयाव नैबे बक्सआव टिक खालामनांगोन दानिया नोंथाङा नैबे बक्सआव टिक खालामनानै आरो नोंथाङा नैबे नेक्स्टआव क्लिक खालामबावनांगोन आं दानिया बेयाव नेक्स्टआव क्लिक बानायनोसै दानिया बेयाव डकुमेन्ट आपल'ड खालामनायनि नैबेयाव गाइडलाइन होना होदों नैबेयाव डकुमेन्टखौ नोंथाङा 2 MB नि गाहायाव नोंथाङा बानायनांगोन आरो बिनि फर्मेटआ नैबे JPG, PNG एन्ड PDF फर्मेटआव जानांगोन दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन बोखोनानै नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों सिलेक्ट इउआर नैबेयाव डकुमेन्टखौ नोंथांनि डकुमेन्टखौ नैबेयाव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा बेयाव गावबा गावनि डकुमेन्ट नोंथाङा जि डकुमेन्टखौ आपल'ड खालामनो सानदों बेयाव नोंथाङा बेयाव डकुमेन्टखौ क्लिक खालामबानो जाबाय आं हमना ला बेयाव मोनसे डकुमेन्टखौ नैबे पान कार्डखौ आङो बेयाव क्लिक खालामसै दानिया नोंथाङा नैबे अकेआव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि अकेआव क्लिक बानायबाय दानिया नोंथाङा नैबे भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय दानिया नैबे कन्टिनिउ टु आपल'डआव क्लिक खालामना होबानो जाबाय बेबायदि दानिया जोङो बेखौ गेलारिनिफ्राय लानानै बेखौ आपल'ड खालामनानै होदोनि पान कार्डखौ दानिया आङो बेयाव पान कार्ड आरो नैबेयाव भटार कार्डखौ बेबायदि आपल'ड बानायबाय आङो बेखौ ब्लार खालामना दोनदों नोंथांनिया बेबायदि आपल'ड खालामबानो जाबाय डकुमेन्टखौ नैबेयाव गोथांसिन बेबायदि ओंखारगोन नैबेयाव 100% आं बेखौ ब्लार बानायदों दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन बोखोनानै नैबे बक्सआव टिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नेक्स्ट खालामनानै होनांगोन आं दानिया बेयाव नेक्स्ट खालामनानै होबाय बेबायदि नोंथाङा दानिया नैबेयाव अकेआव क्लिक खालामना होबानो जायो नैबे अकेआव दानिया आङो बेयाव क्लिक बानायबाय दानिया अकेआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव मोनसे बेबायदि पेज गेवगोन नैबेयाव लिरनो हादों 14 बे सेप्तेम्बरावलागि बेयाव फ्रि अफ कस्ट नोंथाङा बेयाव थाइसे फैसा होनाङा जोङो दा बे 14 नैबे सेप्तेम्बरनि जोङो सिगांनो बानायदों नालाय जों दा बेयाव थाइसेबो फैसा होनांला दानिया नोंथाङा नैबे पेमेन्टनि अपसनाव नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामबानो जाबाय फ्रियावनो जुदि नोंथाङा बेखौ बारहोबाथाय नोंथाङा नैबे 14 सेप्तेम्बरखौ बारहोबाथाय नोंथाङा फैसा होनांगोन दानिया जोंनिया नैबेबायदि कमप्लिट जाबाय साक्सेस स्टेटासा नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नैबेयाव डेटखौ होखादों आरो नै एमाउन्टआ नैबेयाव 0 क्लिक होदों नोंथाङा बेबायदि बेयाव बानायनो हागोन दानिया नोंथाङा नैबेयाव बेनि एक्न'लेजमेन्टखौ नोंथाङा डाउनल'ड खालामनो हागोन नैबेयाव नैबे डाउनल'डआव क्लिक खालामना होबाथाय बेयाव मोनसे एक्न'लेजमेन्ट डाउनल'ड जागोन जोंनिया साक्सेसफुलि आधारा जोंनिया आपडेट जाबाय बेबायदि दानिया आं नोंथांमोननो नैबे डकुमेन्टखौबो नोंथांमोननो अपेन खालामनानै देखायनोसै नोंथाङा बेबायदिनो मोनसे आधारनि एक्न'लेजमेन्ट फर्म मोनगोन नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनानै दोनबानो जाबाय इजियावनो नोंथाङा बेबायदि आधार कार्डखौ मबाइल फनजों इजियावनो आपडेट खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो टेलिग्राम चेनेलाव नोंथांमोना जइन जाबानो जाबाय माबाफोर जुदि नोंथाङा सोंहरनो नांगौबाथाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय